नै बैजों नुहुरखाबायना जायगासिनो दं आरोखि आं दा देखायलांगासिनो दसेनि उनाव आं बै सिंजों हाबलांगोन बिराद साजायनायजों बिराद समायना रमायना नुगासिनो आच्छा दे गाबोननिफ्राय मेन माबाया सबाया गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ दा आङो दसेनि उनाव देखायलांगासिनो सिङाव आं बायहेरायावनो दङ होमबा जोङो सिङाव हाबलांनोसै माबायदि डेक'रेसनफोरखौ नायलांनि थांबाय लामाया बेजोंहाय थाङो मोनसे ओमफ्राय नैबाव दङ साजायनाया नैबेजों सोलिलांगासिनो दङ दसेनि उनाव देखायलांगासिनो खाथियाव खालामबाय आरोखि गाबोननि जानो गोनां सबानि थाखाय बिराद देखायलांनि सिङाव हाबलांगोन दा सिङाव हाबनानै आं देखायलांजोबगोन आरोखि मा साजायखो नैबेजों नायलांग्रो दिनै मा खालामगोन फंबाय मा खालामनो बेखौ वाल होगोन ना गाबोननिफ्राय सबायाथ' नङा होमबा दे नैबेबायदि साजायखाबाय आरोखि गाबोननि जानो गोनां माबानि थाखाय सबानि थाखाय बेबायदिसै ओमफ्राय ओरैबायदि साजायलागासिनो दङ नै मानसिफ्रा ओमफ्राय बैयाव मेन स्टेज जागोन आं सिङाव देखायलांगोन दा नोंथांमोननो देखायहरगोन आं दा बावनो दंथ'यो आरोखि मावलागासिनो दङ मा बेयो फंबाय मा खालामनाय जागोन बेखौ होस्टिंनि थाखायहाय मेन गेट आरो आच्छा नाजादों फालुफुरि गोसोखौ गोजोन होनो औ दे नैबेवहाय जाहैबाय बै फ्लेटखौ थिखोनो थांनायाव आरोखि बेजों गेट जागोन बेखौ बानायगासिनो दं आरोखि दा आं माखासे बुस्थुखौ देखायलांबावगोन बिराद समायना रमायना साजायदों आंबो नुफैबाय माने थांनाय बोसोराव जेरखम जादोंमोन बेनिफ्राय साबसिन माबा डेक'रेसन लाबोदों आरोखि दा एसे सिङाव थांनानै नायबावनि बेलाय मानि मा खालामगोन बेखौ लाइट सोनायनि दे नैबेलाय नैबे मा प्रग्राम दे प्रग्राम सिट ना आच्छा दे नैबाव जाहैबाय औ बेवहाय प्रग्राम सिट दोनगोन जाहैबाय दा प्रग्राम सिट दोननो थाखाय बेहाय साजायगासिनो दं आरोखि बाव लाइट साइट थाजोबगोन ओमफ्राय नैबेजों नायलांबावनि नै ओरैबायदि बरिया दै साजायनायफ्रा देग्लाय साबसिन बायदि मोनदों आं लोगोफोर नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय माबायदि नुदों देग्लायना साबसिन जादों बायदि मोनदों आंनिबालाय नैबेजों बेबायदि जोबोर बिराद साजायगासिनो दङ गाबोन जाथारनोसै नालाय बुस्थुआ आं गोसो होनानै साजायगासिनो दं आरोखि बिसोरो माथो फंबायफोर माथो काप प्लेट लालायनानै खामानि मावग्राफोरखौ लोंहोदों नामा ना औ दे बेलाय माथो न' बेलाय बाहागिफोर मा न' होनो बेखौबा डेन्जार आरोखि फ्रि आवार बावहाय फैबासो नुगोन रायजोफोर माने डेन्जारखा आरोखि न'आ मा न'थाय आंबो बुजिला नोंथांमोना जुदि मिथियोबा खोन्थाहरदो नैबे थुक्राझार सबाय जानो थांगासिनो दङ आरोखि 98 इयार्सनि सबाय जानो थांगासिनो दङ बेबायदि साजायगासिनो दं बिराद गोसो होनानै साजायगासिनो दं आरोखि बिराद मोजां फैयाबासो नुगोन फैयाबा नुनाय नङा बरिया बानायगासिनो दङ नै सानबा लाबाय हनै आच्छा औ बेखौ बानायग्रा इन्जिनियार जाहैबाय हनै आरोखि बेनि फर्मुलायै बानायनाय जादों बेखौ ओमफ्राय मेन स्टेजआ जाहैबाय बैयो देग्लाय माने दस्रा रोखोमनि साजायदों आरोखि थांनाय बोसोरनिफ्राय दस्रासिन साजायनाय जादों बेखौ आं दा सिङाव थांनानै देखायगासिनो दङ नोंथांमोना आं दा बाहेरायावनो दंथ'यो आरोखि नैबावबो मा खालामोथ' बेलाय माथो फंबायफोर बै साजायनायफ्रा मा हाबग्रा लामा ना आच्छा दे नैबे जाहैबाय हाबग्रा लामा आरोखि नैबाव साजायग्राफ्रा बिराद गोबां खस्थ' लानानै बानायगासिनो दं फंबायफ्रा माने थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जादोंना देग्लाय औ
अनेक साबसिन जादों आरोखि थांनाय बोसोरनिफ्राय आंबो फैखादोंमोन थांनाय बोसोराव माने थांनाय बोसोराव बेबायदि डेक'रेसन जों लाबोनाय जायाखैमोन आरोखि खालामदोंब्लाबो एसे खममोन देग्लाय साबसिन आरोखि फैनो हागोन नैबाव बेबायदि साजायदों ओमफ्राय आं मेन स्टेजनि देखायहैगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायलांबा नुजोबगोन नैबे टुक्राझार नैबावबो साथा गायनानै दोनदों आरोखि मानसि गैथ'वा बेखौ मानि थाखाय बानायदों सोंनो हागौमोन दा मानसि गैया नालाय नैबाव बेबायदि बिराद बरिया होमबा नैबे मेन स्टेजाव थांनि जोङो मा रखम बेथ' मेन स्टेज ना फंबाय मेन स्टेज दा ना आदसा नैबाव मेन स्टेज आरोखि नैबे गेटआ बेबायदि खालामदों बेयाव गेट स्टेजआबो जाहैबाय गेटआ हाबलांग्रा गेट आरोखि बियो देग्लायना देरसिन खालामनाय जादों आरोखि थांनाय बोसोर देग्लायना साबसिन नोंथांमोना फैयोबा नुनो मोनगोन सिङाव हाबलांनि एसे गेटखौ बेबायदि खालामनाय जाहैबाय नाय जायगाया बिराद गुवारसिन देग्लाय थांनाय बोसोराव बेबायदि गुवार नङामोन बिराद गुवारसिन जादों ओमफ्राय नै सेर दोनफैखाजोब्बाय गाबोन साफा खालामनो ना दा खालामगासिनो ना दे गाबोन होथारसै ना दे गाबोननि जानो गोनां प्रग्रामनि थाखाय दामग्रा देग्राफोर रेडि जोबखासै आरोखि बेवहाय नै बेवहायनो गाबोननिफ्राय नङा होमबा फंबायफोर आदसा दे नै बेवहाय मेन स्टेज जाहैबाय मेन स्टेज मेन प्रग्रामा नैबाव जागोन थांनाय बोसोराव बेबायदि साजायाखैमोन देग्लाय साबसिन जादों साजायनाया दा बेनोसै मानगोनां रायजो राजाफोर आं देखायबाय नोंथांमोना जुदि सोरबा गोसो गुदुं सभाखौ नायनो गोसो दङबा धोरोमनि सभा बियो बेहाय बाहागो लानो गोसो दङबा फैनो हागोन नैबाव नैबे जायगायाव फैनानै रेस्ट लाफैनो एबा जिरायफैनो थाखाय बानायनाय जाबाय आरोखि नैबे सेर बिराद बरिया बानायनानै दोननाय जादों आरोखि नैबाव गथ'फोर गेलेग्रा जागोन बेयो आं बुंनो रोङा दै लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना मिथिखागौ आं देखायबायल' ओमफ्राय नैबे मा होनो नैबे बुस्थुखौ नायबावनि जोङो देखायलांबावगोन नैबेवहाय बेबायदि साजायनाय जाबाय दै नैबेलाय बेवहाय बेबायदि आरोखि बरिया साजायदों देग्लाय होमबा लोगोफोर आरो गाइस दा भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'सिगोन बयनिसिमबो गोजोनथोंसै आरो नोंथांमोना जुदि सभाखौ जानो गोसो दंबा इन्टारेस्ट दंबा नोंथांमोनाबो फैनो हागोन नैबे टुक्राझार ओनसोल एबा गामियावहाय दा सोरबा मिथिया जानो हागौ एड्रेसखौ आं खोन्थाहरनोसै माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय